बै समाव बिदिनो मोजां जागोन माबा होगोन बायसिना मोनगोन होननानै जोंखौ लिंलांदोंमोन सिगांथाराव जों बावनोखामोन नांगोलावमोन आरो बे गेजेर खन्दआव नै बिसोर बिदिनो थगायनानै लांबाय दा जेबो गैया बेबायदि खार'नाव जों दा बारफिननाय जादों आरो हारि धोरोम बोरोन बासिनाय गैया BPFनि खुंथाय खुंनाया हारि धोरोम बोरोन बासिनाय गैया BPFनि खुंथाय खुंनाया गोथार बे हायाव बयखौबो फोथांनायनि बयबो समानै जौगानायनि समान मेगनजों नायो हाग्रामाया बेनो BPFनि गुबै मोन्थोर बेनो BPFनि गुबै मोन्थोर हायाव बाराव अख्राङाव गोमसारबाय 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 मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जोङो हाग्रामा सरखारखौ मोननानै गोजोननाय मोनदों जों बेनावनो होबाय थाखायो भटखौ सेवलि महिलारिया औ सेवलि महिलारिखौ जों बिराद मोजां मोनखायो बेखौ जोङो जेनेबा सिट मोननानै MLA मोननानै जोंनि गोसोआ बिराद गोजोनबाय आरो होदोंमोन जेनेबा 75,000 मोनगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपआव बेखौबो होआखै गैया जों मोनखायाखै आरो अरुनदयखौबो जों दासिमबो मोनखायाखै गैया दासिमबो गैथायखाया आरो औ 15,000खौ मोनबाय ओमफ्राय 15,000खौबो मोनबाय बिदिनो आइबेस मोनबाय जोङो नांगौखिनिखौ जों मोननो लुगैनायखौ जों मोनबाय आरो माने बै सिगां समाव बे माबायाव ट्रेक्टराव थानानै जों जेबो डेभेलप मोनाखै न' मोनदोंमोन न'खौबो जों होजायाखै गुबुननो थगायना हैजादों आरोखि दा बिनि टिकेटजों बेवहाय बारबाय ओमफ्रायथ' बारबाय बेनिफ्राय जों बाव थाबाय थासिगोन आरोखि जोंनि डिमान्डआ बे दा जों जा सरकारा बेनोखासै नालाय दा बायद'आबो बुंलांबाय मोजां जासिगोन होननानै बुंनायखाय जों दा बेयाव थाबाय थागोन बे आरोखि जों जेरावबो बारला बै समाव बिदिनो मोजां जागोन माबा होगोन बायसिना मोनगोन होननानै जोंखौ लिंलांदोंमोन सिगांथाराव जों बावनोखामोन नांगोलावमोन आरो बे गेजेर खन्दआव नै बिसोर बिदिनो थगायनानै लांबाय दा जेबो गैया बेबायदि खार'नाव जों दा बारफिननाय जादों आरो न' मोननांगौमोन आंनि नामै न'खौ बेलेगाव हैदों आरो दस्रा न'खराव हैदों बेनि थाखाय BPF जाबाय जाबाय महिलारिखौ मोजां मोननानै जबखार जाबाय जाबाय औ जाबाय